जाबाय दा नुवाखै जाबाय। हेल' गाइस, आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु खोन्थागोन आरोना। ओमफ्राय दा फैबाय थायो आरोना लोगोफोर बे बुस्थुआ। ओमफ्राय नायलांबाय था आरोना। नै बुस्थुआ नैबेयाव हायबाय थायो आरोना। नैबेयो लासाव आरोना। बेफोरो बेयाव थै नुदोंना आरोना। नै थै बेफोरो बेफोर थैगोन जे आरोना। मानि थै मिथिया आरोना। नोंथांमोना दा खोन्थागोन आरोना लोगोफोर। स' गाइसमोन दा आं बेयाव जिरायना नायबाय थागोन आरोना मा बुस्थुआ फैयो नोंथांमोननो खोन्थागोन आरोना बेयाव। ओमफ्राय दा आंनियाव जिरायनानै नायबाय थागोन आरोना मा बुस्थुआ फैनानै थै गालाङो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना टाइमा दा 11ता माबा जाबाय आरोना। नै 11:18 मा बुस्थुआ फैयो नोंथांमोननो खोन्थामारगोन आं। ओरैबायदि दा मिनिथावना जागोन आरोना। नायलांबाय था। दा फैथ'वाखै आरोना दायो। थाम्फैनि दावाइ लानानै मा होनो नेगासिनो आरोना लोगोफोर आं नै बे न'आवनो आरोना। नै बे न'आवनो ओरैबायदि ओमफ्राय बेथिं बे न'नियावनो आरोना लिसु दंफां दं आरोना। ओमफ्राय दा नेगासिनो लोगोफोर फैगोन ना फैया र'। आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांफादो आरोना। नैबे खोरखिनि ग्लासाव थै नांबाय थायो आरोना। मानि थाखाय नांबाय थायो बेखौ आं दिनै खोन्थाथारनोसै आरोना माबायदि नांबाय थायो लोगोफोर। नैबे बिबारा बरामोन आरोना। दा बारखांबाय आरोना दायो गोलैजोबसिगोन आरोना बे बिबारा। ओमफ्राय नैबे बिबारखौ मा बिबार होनो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना होना। ओमफ्राय खिन्थु फैबायमोन फैनायालाय मानसिखौ नुनानै थांफिनबाय आरोना। ओमफ्राय दा आङो एसे साइडआव जानानै दं आरोना दायो बर्थमान। नै दहाय नैबे लिसु गुदियावमोन आरोना। ओमफ्राय दा एसे आवगायबोबाय ओरै आरोना। नैबे गय गुदियाव थाफैलायबाय। बेथिं लिसु आन्दो जादों आरोना। नुला आरोना दायो। ओमफ्राय दाउखौ हले नुसिगोन आरो। बुस्थुखौ नुसिगोन दायोबा फैहांबाय नै लोगोफोरनि बे बुस्थुआनो। दा लेंहरगोन लोगोफोर। मा खालामगोन बेबो दुगैनो थांसिगोन आरोना। बेयाव दै दङ नालाय दुगैनो थांसै बियो। ओइयाव थाखोना एरखादों। दाउस्रिनि सालुखौ सालु आं नङा दै नेयो आरोना। आं जेबो खालामा बायदि आरोना। बिराद सालु ओरै थिउ खारबाय थायो आरोना बिसोर बुस्थुआनो। फैबाय आरोना। जाबाय दा नुवाखै जाबाय। बिसिना आखला बिसोरनो आरोना ओरैबायदिखा हारामि। मा खालामनाय जायो आरोना बिसोर दाउस्रिफ्रा मा खालामोथाय गेलेनायसो मोनो नामा इसोर।